सरकार तरफनिफ्राय बेखौ आङो थाबैनो रायलायगोन हाइ लेभेलाव। दा जेसेबांखिनि मा हायो हाया मा अपिनियन होयो गोजौनिफ्राय आं बेखौ थाबैनो आं नोंथांमोननो फोरमायगोन। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम आं गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोदों जे आंनि दिनै बे दुखुथिया न'खराव नुजाथिफैनायखौ कभार खालामनायनि थाखाय। दा मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे आं दिनै दंफैयो 30 नं चिरां समस्तिनि सिङाव थानाय बामुनगाव दत्तपुर बे गामियाव बे भिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे गामियाव आं दंफैयो आदै दन्दा बसुमतारिनि न'खराव। दाख्लैयो निउस मिडियाफ्राव नुनो मोनदोंमोन जे आदा सोमदोन बरगयारिनि जेरैबायदि मोनसे भिजुवेल्सखौ जों मोनदोंमोन जे बे दुखुथिया न'खरा मोनसे बेरामजों साग्लोबजानानै दङ बा गोबांखिनि रांनि आंखाल जानानै दङ। थोजासे नङाब्लाबो बेनिखायनो आंनि साइडनिफ्राय जेसेबांखिनि हायो आङो दुखुथिया न'खरसिम फैनानै आं होफैनाय जादों। आं एथ'खिनि एफाग्राब बुरजा आं एमाउन्ट होफैनो हायाखैब्लाबो दुखुथिया न'खराव फैनानै आं बेखौनो आर'ज गाबदों जाहाथे आदैनि जे अपारेशन जानाय दायो जाखांबाय, लोगोसे आदैनि जे देहाया मोजां हालोदाव फैफिनदों। मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया, थांनानै थायोब्ला न'खरनि थाखाय गोबांखिनि खामानि मावलांबावनांगौ दं आदैया। दिनै फिसाफ्राबो देरजोबाखै, लेखा फरायफुबाय थादों माखासेया, खोनानो मोननाय बायदिब्ला सासेया 9आव फरायनानै दङ। बिफानि थाखायनो फरायला होननायखौबो जोङो माने जोनोमगिरि बिमानिफ्राय खोनादों। नाथाय आं खावलायदों बेफोरबायदि दुखु दाहाखौ लानानै फरायनायनिफ्राय जानगाराव थानो नाङा। जि खालामो इसोरा मोजांनि थाखायनो खालामगोन। जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानबावदों दि रायजो राजा बिथांमोना सोरबाफोर नैबे आदै दन्दा बसुमतारिनो जुदि राङारि अनसुंथाइ होनो जुदि गोसो गुदुं जानानै दङब्ला बा दुखुथिया न'खरखौ जुदि अनखांनानै होनो गोसोब्ला होफैनो हागोन। सरकार तरफनिफ्राय बेखौ आङो थाबैनो रायलायगोन हाइ लेभेलाव। दा जेसेबांखिनि मा हायो हाया मा अपिनियन होयो गोजौनिफ्राय आं बेखौ थाबैनो आं नोंथांमोननो फोरमायगोन। आं बिराद माने गोसोआव गाबखांनाय मोनदों जे जेसेबांखिनि हायो सरकारनिफ्राय बेखौनो आं गोजौआव सावरायगोन आरो